तामुलपुर जिल्लानि सानजा बाहागोआव थानाय सुक्लाय सेरफांनि जोहोलावफुरि पार्कआव दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिया नायगिदिंफैयो। बिबारबारिखौ नायगिदिंनानै बिथाङा जोबोद गोजोननाय फोरमायो आरो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए एबा इएम रनेन नार्जारिखौ जोहोलावफुरि पार्कखौ गावनि फारसेनिफ्राय नाजानानै समायना महर होनायनि थाखाय साबायखर होयो। मोनसे समाव गोग्लैसोनानै थानाय बे जायगाया दा समायना रमायना बिबार बारिजों समायफ्लेदों। गोबां दावबायारिफोरा दा बे समायना बिबार बारियाव बेरायग्लांनानै गोजोननाय लाफैनायखौ नुनो मोनो। बुंथिगिरि बिथाङा इयुनाव गोनां जानाय बायदियै पार्कखौ समायनासिन खालामनायाव सोरखारा मदद खालामगोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। अनसुंथाइमोन 11 लाख ना मा थाखा मोनदोंमोन बेजों बे बाउन्डारिखौ खालामदों। बिनिफ्राय जेबो ग्रेन्ट गैया। बिनि उनाव एमपि फान्ड एसे होनानै गेजेराव एसे खालामनाय जादों स्ट्राक्चार। बाखि जों इन्डिभिजुवेल फैसाजों खालामगासिनो दं। दा इएम बिथाङा जेखौ खालामदों बेबो गावनि इन्डिभिजुवेलजोंसो दा खालामगासिनो दं बे गार्डेन माबा माबिखौ। एबाराव ग्रेन्ट मोननायनि बाथ्रा, ग्रेन्ट लाबोनो हायोब्ला बे बाउन्डारि वालफ्रा थिग जाजोबगोन। आरो मानसिया मोजांब्ला बाउन्डारि वालनि प्रयजन गैया। बयबो जुदि थिगब्ला जिहेतु बयनिबो बियो मोनसे सम्पति। बेवहाय आरो नुनो मोन्दों जे सानै जे बर'नि दैदेनगिरिनि जे मुसुखा, बे मुसुखायाव जे बिथांमोननि जे टाइल्स मारनाय बे बेबो सम जिहेतु आगोलाव बाङाय फैसाजों खालामनाय जादोंमोन, एसेल' फैसाजों, गतिके क्वालिटि गैया एसेबां। बेबायदि खरदहरबो खालामनाय जादों नेयाखै। माने 2004 मायथाइयाव बे ओनसोलनि गासै रायजो राजाखौ लानानै बे जायगायाव जोंनि सोमावसारनाय बेलायाव जेफोर समाजारि सोमोन्दोआ बायफ्लेनानै थांदों, लामा दालां बायफ्लेनानै थांदों, अफिस आदालत बायफ्लेनानै थांदों, बेफोरखौ फिन खालामफिननांगौ होननानै रिकनस्ट्राक्सन डे अबजार्भ खालामनो जों बयखौबो लानानै खामानि मावदोंमोन। बेवहाय बिटिसिनि गिबि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आरो डिप्रुसि चिफ चन्द्रन ब्रह्म बिथां, बाखि माखासे इएम बिथांमोनखौ जोङो बेवहाय हांख्रायनानै लाबोदोंमोन, जाहाथे बे जायगानि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ मा नांगौ मा नाङा बिथांमोनाबो मोनथियो। दा बेवहायनो खरदहर माबा मोनसेथ' जों दिन्थिनांगौ होननानै हाग्रा बंग्रा एवस्रांनायनि उनाव बे जोहोलावफुरि पार्कनि मुङाव प्रथम अब्ला माने आं एमएलए मोन, गतिके एमएलए फान्डनि 5 लाख रांजों जोङो बे स्टेचुखौ बानायदों, जितु ब्रन्जजों। आरो बिनि उनाव बाखि बे फैसाया थोआखै, माने एसेल' स्टेचु मोननाया जादों। नाथाय बाखि फैसाफोरखौ जों बयनावबो बिलायनानै होलायनानै बेखौ खालामनाय जादों। ओंखायनो खरदहर बे समाव मावनायनि बेलायाव जि रोखोमनि मोनसे माबा थानांगौमोन, समखौ नेनांगौमोन, बेखौ नेयालासिनो गोथां गोब्रां खालामनायावबो माखासे रानलांनानै मानानै बिनि जिथु स्ट्राक्चार सायाव होनाय, बियो सिङाव सिमेन्टआ माने गोदोलांनायनि थाखायबो बे अबस्थाया जादों। खिन्थु कालमासि बेबायदि थानाय नंला, बेखौ थाबैनो गासिबखौबो आगोलाव जेरैमोन बेबायदि खालामफिननाय जासिगोन। बेनि आरो बै पन्सायतनि जे फारसेथिं सानजाथिंजाय बे मोनसे समायना जायगा दङ, बेखौ जे आसाम सरकार बा ब्रिटिश सरकारनिफ्राय माबा मोनसे राहा लादों नामा बेखौ जे समायना महर ना? डेफिनेटलि बेखौ जेसे हागौ समायना, आरो मानसिफ्रा बेवहाय फैनानै सम खाथायनाय, गथ' गथाय लानानै सम खाथायनाय, रंजानो हानाय, बेखौ खालामनाय जागोन। आरो बेवहाय अलरेडि प्लेनिं दं जे बेवहाय मोनाबिलियाव कालचारेल फांसन माने जाबाय थागोन, खननाय बा मोसानाय। आरो बिनि मेनेजमेन्टखौबो दा बेबायदिनो सोरबा नङा सोरबा एनजिअनो बा मानोबा हयथ' हैनाय जाहैगोन आरोखि। अब्ला बेबायदिनो माखासे गावनो सर्स दिखांनो जाहाथे हायो। दा गेजेराव हयथ' कफि शप थागोन, साहा कफि लोंनायनिबो, बायदिसिना गथ' गथायफोरनि गेलेनाय, जेफ्राव माने मा होनो गारि सालायनाय, साइकेल सालायनाय, साइक्लिं बायदिसिना बेफोरनिबो राहा थागोन, जेजों माने माखासे सर्स मानसिफ्राबो बेवहाय एन्जय खालामफैगोन। आरो बेखौ मेनेज खालामग्रायाबो माने माखासे फैसा मोनगोन, आरो बेजों बेनि खामानिफ्रा सोलिबाय थागोन। रिपेयारिं माबा माबि फुल गायनाय, बेखौ नायनाय, चकिदारनो फैसा होनाय,
बेफोर बेजोंनो सोलिलांबाय थागोन बेबायदि मोनसे प्लेनिंआ दङ आं सानो जे फैगौ बोसोरनिफ्राय माखासे दा जानो हासिगौ खारन बिथाङा गावनि जेनो दायित्व लानानै दा बेखौ मावगासिनो दं सार नोंथाङा बुंगोन जे फैगोन बोसोराव जे बेवहाय बाजेट मोननाय जागोन नांगौ बेखौ आसाम सरकारनिफ्राय मोननाय जागोन ना बिटिसि सरकारनिफ्राय नङा बेखौथ' बुंनो हाथ'वा मानिफ्राय मोनो दा बिटिसियावबो अलरेडि माने साबमिसन खालामनाय जादों जोंनि मानगोनां बिथाङा आरो जुदि स्टेट गभर्नमेन्टनिबो बायदिसिना स्किमनि गेजेराव जुदि गोलैयोब्ला बेवहाय मोनथावथाव अब्ला डेफिनेटलि बेनि गेजेरजोंबो बेवहाय खालामनो हागोन